Hello everyone, welcome back to my channel. नै लोगोफोर जोंहा स्कुल बन्द होदों नालाय ओंखायनो बेरायनो थांनो नागिरदों आरो नै आब' आरो आब'नि फिसाजो आरो आब'नि लोगो दंबावो आरो स्कुलाव आब'नि फिसाजोजों माने फरायनाय लोगो जों दायो स्कुलनि बन्दफोर होदों नालाय ओंखायनो बेरायनो थांदों आरो ना दाथ' क्रिसमासनि बन्द नालाय स्कुलफोरा ओंखायनो जों बेरायनो थांगासिनो बिदिब्ला थ'दो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे आं बैयावबो फैनाय नों बैयाव ना नोंनो दंमोन नोंखौ न'आव गारबोदोंमोन जों नोंसा मामा दांदो फैदोंमोन आं मानो मिथिलायो जाखो मा नांगौ लाखो नोंलाय आब'नि लोगो लाहानाव सफैनानैहाय नै सोमफ्रोम गोमोन दंसोयोमोन आरोना मोननानै 12 मास सोमफ्रोम जानो हागौ जों नै हाननानै जाबाय आरोना आब'नि लोगोआहाय हानबाय आं जाग्रा जि गोमोन मोननानै दंखायोना ओंखायनो जों हाननानै जाबाय आरोना थाइफा थाइफाहै जि जा गोदै गोथावमोन आरोना सुमफ्रामा नै हानगासिनो दङ आब'आहाय 12 मास थायग्रा थाइजौ फिसामोन ओमफ्राय हाग्लिना दिसबायब्रा नै आरो बिकिया सोरना दौजे नांगौब्रा है आखिनोबो नाङो खुगायावनो सइस लावाखै दां गोथाव नङा जोंनाया आइ गोदोद्राय जाबाय नामा हादोब्रा नङा हानाया गोदोद्राय जादों नामा सुजि होनाय बायदि नुदो सुजि नङा माइदानि हाखासेनानै होनबालाय हानासो जागोन ना माथो हादोब्रा जानायनि दे लाइथिना हरलाय खनसे फट' साफायनि दे गासिबो नाहर कत साइस नुसोदो गुफुर गावदाङै किल बायदिसिना लांबाय आरोना आंखौ Hello guys, videonya खुलुमनाय जाबाय आंनि लोगो सानै दङ आरो जों दायो मा होनो क्रिसमासाव बिसानाव फैदों आरो सिदा फैनो बिदिबा मा होनो जोङो ना जों माबा गेलेनो थाखाय नै खादा लादोंलाय नै गासिबो बेग लाजोबदो माने बेखौ देखायना होदो बेना गस्लायानो दंखायो गस्लायानो मोनफाखानाय मालाय बिनिया मोजांथार मालाय ओमफ्राय आंनिया जाहानि दखानाव बायनाय नोंसानि दखानाव बायला लायो होमबा दे फटक साफायनोसै दे दल' थादो दे गासिबो उरै लाबाय थानांगौ आइ दिखलाय बिदि साबायदे आं हारसिं जाजोबो फैदो जारौमोन फैदो दिदिसो सौगोनहाय दिदिहाय ज' आदिजों ज'जायो जायजों ज'जायो दे आदिखा जाद' दिदिस पाम जागोन बाथौ मिटिं जागोन बेयाव बाथौ मिटिं जागोन दै जेनेबा नुदो फैदो बानायगासिनो नै आबै नै आमाइनि फिसाला आदा लाहानावहाय सफैबाय आरोना जोङो दैफाङावहाय नै ओंखाम जानो नागिरदों जोङो आब' आथिं सालाद बानायगासिनो इथिं बाजैया दाउ बेदर हायगासिनो दं आरोना आरो इथिं नै आब' सासेयाहाय अमा बेदर माने हायगासिनो जा माखो जाजेनगोन माने बेखौ जाजेननो ना बेखौ जाजेननो अमा जाजेननो ना दाउखौ जानो बेबायदि जादोंमोन आरोना नै गोसो बायदि माखौ जायो जा होननानै होदों आरोना बाजैयाहाय जा गोथाव जाखादों
माने नै जाथ'वाखैनो नायनानैथ' गोथाव नुखाबाय मा होनो बिदिबा जों जानोसै ना मा होनो लोगोफोर मा मा मोनाबायदि दसे गिदिंगोन थिननांगौ सोलोफाय अमा दंलाय बिसा आं अमा दङथ' आरो आं गिबायलै अमाया ओइ खाखानायसोदि नै साहा बागान फट' लानो आराम जादोंमोन साहा बागानाव ओइ नङा अमा खि दङ नै थलाय आइसे Ôi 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 ôi. 당신가 아이 분채 보이 아이 분채 아유 불레레 Abolah ni sahabagan. Malay. Eri ni. Amai cito. Nơi. Hamna hai li? Hamna ide nai cina nai na. Bara gitu lagi sana deh. Enggak hai kalau jibu pertai na. Mana bayna gai kalau jibu pertai. Nơi kalau thằng nó. Eri kam tere. Eri. Deh sini deh. Kakak nak kelikan. Kakak nak. Kakak nak. Jangan. Hai nong deh. Gue beli songkang. Jangan oh thằng xe tu. Ayo makan saya nak. Thằng xe Nih yang nak WhatsApp godan, mari nuduh logoper, WhatsApp. Komen kamna kanta holai logoper, ang di WhatsApp beri nuduh, WhatsApp godan. Hi, apa? Nih, beri nuduh, kanta holai logoper, ang di WhatsApp beri nuduh. Sonata nama. Akhirnya bagus semnalai, semalelang na kira. नै लोगोफोर न'आव सफैबाय दायो मोनालाय लांबाय खैथा जाखो 5:47 जाबाय मा जानो जाख'हायै मोनजाबाय आरो नै आरनायबो मोनबाय आरो मा होनो ब्लाउसबो गांसे हरबाय आरोना बाजैया So बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिबा भिडिअआ बेखिनियानोसै बेयावनो दोनथ'नोसै आरो मोनसे बुस्थु दङ लुगिना दे खो र टिं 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 दे मा होनोमोनलाय सुमफ्राम नै सुमफ्राम गोमोन स' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरो नायदों होननानै थेंक इउ स' माच स' बिदिबा दोनथ'नाय जाबाय बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन माबा गावखौनो गाव माबा उकिल मावनाय थां मासो मोनलायलांबाय आं उकिलनि इउनिफर्म बायदिसो लांबायना Tschüss.